आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय श्रम कार्डनि स्किमफोरनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोननियाव श्रम कार्ड दं, नोंथांमोना बे श्रम कार्डजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबे स्किमाव एप्लाइ खालामनानै बेनिफ्राय बेसेबां बेनिफिट मोननो हायो, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथाङा जुदि श्रम कार्ड दं, नोंथाङा बे श्रम कार्डखौ ओरैनो दोनाबालासिनो नोंथाङा बे श्रम कार्डनिफ्राय नोंथाङा मास मोनसेयाव 3,000 रां नोंथांमोना लाबाय थानो हायो। 100% नोंथाङा फैसाखौ मोनगोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव जाय बिथांमोननियाव श्रम कार्ड दं, नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबे स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिट मोननो हागोन, जोङो बेफोरनि A to Z डिटेल प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव फुल डिटेल्सै जोङो नायगोन आरो सावरायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि बे श्रम कार्डनि मददाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांनो मा स्किमनि लाबखौ दा होबाय दं, जोङो बेनि आपडेटखौ नायनोसै। गिबियावनो लोगोफोर, नोंथाङा बे श्रम कार्डनि स्किमनि डिटेल्सखौ नायनो थाखाय नोंथाङा हारसिंबो हागोन, मबाइल फननि मददावबो। नोंथाङा नैबे गुगोलाव थांनानै नोंथाङा नैबे श्रमखौ नोंथाङा सार्च खालामना होनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे नोंथाङा पेज नुनो मोनदों। बेयाव मोनसे लिंक नुनो मोनदों श्रम। नोंथाङा बे श्रमाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामना होनोसै। नोंथाङा लिंकआव थुबाबो डाइरेक्ट नैबे पेजाव फैनानै नोंथाङा बेनि A to Z डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे 3 डट नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नोंथाङा बे 3 डटआव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बे 3 डटआव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे स्किम नुदों। नोंथाङा बे स्किमाव दानिया क्लिक खालामनांगोन बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे नैबे ससियेल सिकिउरिटि वेलफेयार स्किम, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ससियेल सिकिउरिटि वेलफेयार स्किमाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया बेयाव नोंथाङा गोबां स्किमफोर नुदों। बे स्किमफोराव नोंथाङा इजियावनो एप्लाइ खालामनो हायो जाय बिथांमोननियाव श्रम कार्ड दं। जोङो दानिया गोनां बेयाव स्किमफोरनि डिटेल्सखौ जोङो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे स्किमनि जोङो आपडेटखौ बेयाव गिबियावनो नायनोसै। नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजना, नोंथाङा बेयाव नुनो मोनदों प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजना। बे स्किमा जाहैबाय अल्ड एज प्रटेक्शन स्किम। बे मोनसे पेन्सन स्किम। नोंथाङा बे स्किमाव नोंथाङा फिसा एमाउन्ट नोंथाङा इनभेस्ट खालामनांगोन। बे इनभेस्ट खालामनानै नोंथाङा जेब्ला 60 बोसोर जाहैगोन, अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय नोंथाङा नैबेयाव लिरनानै होखादों नोंथाङा बेसेबां रांखौ बे स्किमनिफ्राय मोननो हागोन। मास मोनफ्रोमबो नोंथाङा नैबे 3,000 रांखौ नोंथाङा लाबाय थानो हागोन। बे स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै गिबियावनो नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव इन्डियानि नोंथाङा बेयाव सिटिजेन जानांगोन। नैबेयाव लिरना होखादों नोंथाङा इन्डियानि सिटिजेन नोंथाङा बेयाव जानांगोन बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय। आरो नोंथाङा आनअर्गेनाइज्ड वर्कार, नोंथाङा फिसा फिनला बेफोरबायदिनो खामानि मावग्रा खेतियक, बेफोरबायदि नोंथाङा आनअर्गेनाइज्ड वर्कार नोंथाङा जानांगोन बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय। आरो नोंथांनो श्रम कार्डनि गोनांथि जाथारगोन बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय। नोंथाङा नैबेयाव बेनि बैसोखौबो होना दोनदों। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो बेसेबां बैसो नांगौ, नैबेयाव बैसोआबो 18 निफ्राय 40 बोसोर। नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। बैसोखौबो 18 निफ्राय 40 बोसोर होखादों। आरो बेयाव मोनसे नैबेयाव नटिस लिरना होदों। नैबेयाव नोंथाङा मान्थलि नैबेयाव 15,000 नोंथाङा खामायग्रा जानांगोन मान्थलि। बेनि बारा नोंथाङा हानाय नङा। नोंथाङा मास मोनसेयाव जुदि 15,000 खामायो, अब्ला नोंथाङा इजियावनो बेयाव हागोन। 15,000नि सानि खामायग्राफोरा बे स्किमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो नैबेयाव मोनसे लिरना होखादों नैबे EPFO, नैबे ESIC, NPS, नैबे गभर्नमेन्टनि नोंथाङा जुदि मेम्बारबा नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा 60, आं दहायनो बुंखादों 60 बोसोरावसो नोंथाङा बे स्किमनि लाबखौ मोनगोन। जेब्ला नोंथाङा बोरायहैगोन, अब्ला नोंथांनि उननि जिउखौ दैदेननो थाखाय बे स्किमनि जोहै नोंथांनो नैबे 3,000 रांखौ नोंथांनो बे
नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजनानिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन। गोबां मानसिफोरानो साननो हागौ बे स्किमा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सरकारा सोलायबानो बे स्किमा बायगोन बेफोरबायदि साननो हागौ, नाथाय बेबायदि नङा। बे स्किमा मोनसे पेनसन स्किम। बे स्किमा बे गभर्नमेन्टजों खुनु खोथा गैया। बेयाव नोंथांमोना फैसा इनभेस्ट खालामनांगोन। फैसाखौ नोंथाङा नोंथांनि बैसो हिसाबै नोंथांनो नैबेयाव नोंथाङा 100निफ्राय नोंथाङा बेयाव 200नि गेजेराव नोंथांनि बैसो हिसाबै मास मोनफ्रोमबो अट' डेबिट बेंकनिफ्राय बे अट'मेटिक दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जाहैगोन अब्ला नोंथांनो बे स्किमनिफ्राय नोंथांनो आं दहायनो बुंखांबाय नैबे 3000 रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो मोनबाय थागोन। आरो नैबेयाव बायसेन्स बे फैसा दोनग्राया जुदि डेथ जायो अब्ला बेयाव नोंथांमोना 50% नोंथाङा बेयाव मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि बे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजनायाव एप्लाइ खालामनो नोंथांमोना नैबेयाव नायना लाबानो जाबाय। नैबे स्किमखौ होखादों प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो सानदों आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे आंनि आगोलनि भिडिअ थांनानै नोंथाङा नायजागोन। आङो बेनि एप्लाइनि प्रसेसखौ नोंथांमोननो खोथाखानानै होखादोंमोन। नोंथाङा बे भिडिअफोराव थांनानै नायजागोन। आरो नोंथांमोननो जुदि भिडिअ नांबावगौबा आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा आं दहायनो बुंखादोंमोन नोंथाङा बेयाव 55निफ्राय 200नि गेजेराव नोंथांनि मान्थलि बेयाव अट' डेबिट बेंकनिफ्राय जालांबाय थागोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। दानिया जोङो नेक्स्ट इम्पर्टेन्ट स्किमनि आपडेटखौ जों आरो नायबावनोसै। बे श्रम कार्डनि जोहै नोंथाङा आरो मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै बेनिफ्राय लाब लानो हायो। बे स्किमानो जाहैबाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजना। बे स्किमा गोबां इम्पर्टेन्ट। जोङो गोरिब सुबुंफोरनि थाखाय बे स्किमा गोबां इम्पर्टेन्ट। मानो होनब्ला अकस्मात मानसिनि जिउखौ जेबो बुंनो हाया। नोंथाङा अकस्मात एक्सिडेन्ट जायो अब्ला नोंथाङा गेदेर नोंथाङा इन्सुरेन्स खालामनानै फैसा गारनानै नोंथाङा दोननो हाया जोङो गोरिब सुबुंफोरा। नाथाय नैबेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजनानि जोहै नोंथांमोननो खम फैसायावनो नोंथांमोननो बीमा खालामनानै होनो नागिरदों। नैबे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजना गोबां मानसिफोरानो एप्लाइ खालामदों। आंबो बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा माबायदि बेनिफिट मोनगोन जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा इन्डियानि बेयाव सिटिजेन जानांगोन आरो नोंथांनि बैसोआ 18निफ्राय 70 इयारहालागै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। गोबां बुरजा होदों बेयाव एजखौ। नैबेयाव लिरना होखादों नोंथांनो बेयाव जनधन सेभिं बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन। नैबेयाव आधारबो गोनांथि जागोन आरो नैबेयाव जनधन सेभिं बेंक एकाउन्ट नोंथांनो बेयाव नांगोन। नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै खुलिनो हागोन आरो नोंथांनिफ्राय बेयो अट' डेबिट बेंक एकाउन्टनिफ्राय नैबेयाव बोसोरावसो बेयाव बोसोराव 20 थाखाल' नैबेयाव नोंथांनिफ्राय दानबाय थागोन। अट' डेबिट 20 थाखाल' दानबाय थागोन। जुदि नोंथाङा अबथिरा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै थैयो अब्ला नोंथांनि न'खरनो नैबेयाव 2 लाख रां होगोन। आरो जुदि नोंथाङा फिसा फिनला ओरैनो नोंथाङा डिसेबिलिटि जानानै थायोब्ला नोंथांनि बेमारखौ नायनो थाखाय नोंथांनो बे स्किमनिफ्राय 1 लाख रां नोंथांनो नैबेयाव नुनो मोन्दों नोंथाङा 1 लाख रां नोंथांनो बे स्किमनिफ्राय होगोन। प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजना बे स्किमनिफ्राय। बे स्किमा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामना दोननाया मोजां। जोङो मानो होनब्ला जों गोरिब मानसिफोरा गेदेर बेफोरबायदि बीमा यजनाफोराव जोङो एप्लाइ खालामना दोननो हाया। जोङो इन्सुरेन्स खालामनानै दोननो हाया। लाइफ इन्सुरेन्स बेफोरबायदि जोङो बानायना दोननो हाया। नोंथाङा बे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजना स्किमाव जुदि एप्लाइ खालामना दोनोब्ला नोंथाङा उननि समाव बेनिफ्राय गोबां बेफोरबायदि लाबखौ लानो हागोन। नोंथांनो जुदि बे स्किमनि एप्लाइ भिडिअ खालामनाय नांगौब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। आं बेनि फुल एप्लाइ भिडिअखौ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो बे श्रम कार्डनि जोहै मोननो लागा आरोबाव गोबां स्किमफोरनि आपडेट लानानै फैबाय दं। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोननोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।